Good evening guys, hello everyone, welcome to my channel. So guys, जोंहा नै बेंगलराव लांनो थाखाय एलानसि मैगं खादों नै बिथिंजाय गोदोनि एक्स लेबावसो गाइस बियो बिराद नैबे दायो अरिजिन जा नैबे आरो ओमफ्राय नैबे गोदोनि एक्स नैबे जोंहा अरिजिनाल नैबेयाव दङ नै ओमफ्राय बिराद साइज नुबाय एकदम जुथा गानलायना खादों जोंहा नै एक्सआ नोगोद साइज दा मोखांथिं खिथागोन आं गाइस र' गाज्रि मोनगोन ना रानना हौवाया नै सासेया एसे बोरैबा होननायबावदोंसो खायख्लेंनो माथो नोगोद दंमारो बियो एक्स गोदोनि एक्स बियो नुवाखै आंनो माबायदि एवनो गोदोनि फुरानाया मैगं खाना हरसिगोन आरो दा नै दे नङा होनबालाय अना दे एसे दं माथो ओमफ्राय ने आं बिदि हिनजाव थानायाव खानो एथ' अनफ्रा हिनजाव थानायाव बियार लोंनो होलांबावगोनसो आं दा मानावनो आं बियारखौनो लोङा होनब्रा बियारखौ लोंमारा आं नंमारगौ गिदिरजों फिनानै राजाखौ लोंहोलाय ओंखायनोथ' जि ग्लुबो होयो बे माइया नोंसिनिफ्राय मा माइ होनो बेखौ एमके हनै जारियाबो नोंखौ दंमोन जारि खाखाबाय जोंहा नै फुख्रिया गोगोम ना दं बेयाव गाइस ओरैबायदि गिदिर गिदिर ना दं बेयाव जोंना 12 मास राननोबो रोङा बे फुख्रिया बानाय खोनायाखै नोंसिनि रायलायनायखौ नैबे एनके माइरंनो गाइस माइ देनजार गाजा नुबाय एनकेनो हा एलानसि मैगं बेयावनो गोसोबायदि खा आजिनाय खा जानो ना मा जानो आरो नैथिंजाय मा होनोमोनलाय बेखौ खुन्थाइ आरो थास' बिसं नांगौआ नै थास'आ जायखौनो बावोसो उदालगुरि गोसोबायदि नांगौबानो मोनो जेनिबो आंखाल गैया आरो बेयाव मैगं थाइगंनि ना जानो अमा जानो दाउ जानो मैगं गोथां जानो गासिबो मोनजोबो खांख्राइ खन'बानो बावसो आरो हनै गोदाव सोराव थालाबायो हनै एकदम बुथारबा नोंजों अनसै बे दाउखौथ' नै लागाव नुबाय हेद नुबायाखै नै माइहुङा आरो ओरै नारेंखल बागान गोजा नैबेखौ लाना बिराद लस जादों आंहा खिन्थु गामि खाथियावनो बिराद मोजां हिनजाव मोनगौमोन नै बिथिंजाय नालेंखर बागान ग्रोम ग्रोम गय बागान ग्रोम ग्रोममोन आरो जोंना गामिया बैथिंनोमोन गाइस एकदम खाथियावनोमोन बेखौ लाना बिराद लस जाबाय एक्सआ माबायदि मैगं खादों खथ'नो साना दे जायो माया जोगोनार लावसो होननायखौलाय ए बै बरिया नुवाखै बिराद साइज गाइस उदालगुरिनि मैगङा नुवाखै जुथाया गोलावलायबावसो बे ना जुथा गानासो खादों जिबौ अरैनि जाहाथे सेफटियाव आरो बियो थारमाने एलार्जि जायैनि बेलाव बायैनि आरो नाफोरा बिराद गिदिर गिदिर दंना बिथिंजाय ना गैया जायो बेयाव जमा जाफैनो बायद' हैनो
सिङावबो रानखाया राना दैफ्रा थायो आरो रानथाबथारालै लकेल ना बिराद मोनो मागुर गोरि नास्राय फिथिख्रि मावा मेसेङाव बरिया जायगाया मा जानो बे लाव बैसांखौ दैयाव सोर गायखो ओमफ्राय जोंहा बेखौ मेसेङावनो गायखायो दै गैयियाव बरिया हनै जोगोनारानो गोलावसो माबा मुगैसो गोलाव जादबो थायोब्रा जानो हायोबा फानै फानो दा जोंहा गथ' खरस मोनजायोना संख्रि पेकेटसे लावखौ अमानोसो रुजोबो जोंहा थाव पेकेटसे मोनोना बेयावनो मोनो दा मा मोना संख्रि पेकेटसेयानोथ' मास मोनसे थाङोना 12,000सो थाङा जाबाय नोंसिनावसो थाङा अमानो होयोना नोंस्रा बिस्राथ' अमानो होआ नंगौ इलाय अमानो होयो बिस्रा संख्रिखौ बिस्रा होयोबा होमबाबो मास मोनसे थांग्राया संख्रिया होद थाङो फाग्ला जागोन नामा संख्रिखौ नोङो होमबा मोसौ जानायसो जागोन माथो नोंसिना संख्रि जानाया गोदोनि समावखौ गाराग्राफ्रा नोंलाय आइयाव सासे मिलायहरसो नै गाग्रालायनानै ससियेल मिडियाआव ओंखारबायनो मानबा दिनै सेस होजाबाय आंजों गाज्रि रेकर्ड आरो दा प्यारी समझ गई हाबनांला गोथौआव गब्र'गोनबो खेला आंथ' बोखांमारा दै बोखांजाया दे आंनिजों गजब बेइज्जती है टेकनिक दंखायो नोंथां बोखांलाय बोखांगोन इसिबां अन्थाइ बुरजा नुखारा आङो बहा दानो एफा बुरजा मोनखो नोंसा जोगोनार फिसाया नै मा बेलेग बे मडेला लाव फिथाइ साइज बुस्थुआ मोनथिया बिदिसो बुजिबाय आखायाव नांबोनांगौ नामा बिराद लाजि माथो नोंबो बिराद लाजि माथो नों माखौबा थोद फाग्लिथारबाला जि लाजिखायो हनै आइसो आं बिदि लाजिया सानदों बेखौ आं दाख्लै माबायाव बिदि जुथाखौ बिराद नुदों र' माबायाव भैरबकुन्द'आव थांनायाव नंगौ भैरबकुन्द'आव बिराद नुदों आं दाख्लै बिराद मोजां ने गाननो हाब्रुआवबो 350 लानाय बाला मोजांथारलै बिदिया आं मोसौ खायोबा आरो अखा हाबा जे ने हाब्रुआव आं ओंखारफानांगौ नामा दे आयौ देन्जार खस्थ' मोनसिगोनलै ना खिन्थु लेंहरना लाना साला जोंखौ दे गब्र'बागोन दै ना बारा गोथौ नंखाया बेहाय नों मिथिखायो ना अबसे नोंहा न'निखा गोसायस नुखायो ओरैजाय माइ बागानखौ रबार बागान माइ बागान नालेंखर बागान गय बागान मा नायनो गाइस बिसिनि गामियाव होननायसो मा गामि होनोमोनलाय नोंसिनिखौ मा गामि होनो खोन्थाना दाला हा बहन का गाव बिनानावनि गामि बिनानावनि गामि गाइस बहन का गाव नुबाय लामाया ओमफ्राय नन बिटिआरनिसो खिन्थु गाइस समझ रहे हो सोरबाफोर फैबा नन बिटिआरसो गाइस ओमफ्राय लामाया ससेल' जागोन हनै लामाया थैबाय दानाबा सेस गाइस नै ओरैजाय हांख्रायनानै लाबोजानाय जोंहा सानै दं नै खाबाय थायो मालाय बिथांनावसो हांख्रायनानै लाबोजानाय जोंहा नै बिथांनो मानो देरसां बर' नोंना जौगास्रां बर'नो नामा सोलायलायबावसो सानैजों सेस मानाव दैयाव थुखैबाथाय सेस 12 मास लेंहरखायो मासाव खेबसे लेंहरखायो फैदो लोंनोसै जावलायलायबावसो जावलायलायबाय था हरदो गया एसे फंबाय सिंगेलसो बिथाङा सोरबाफोर फसायदोंबा लानो बुंहरना लाखा बिराद मोजां मोजां ना जायो बेयाव मालाय साम'
गिलास खानो फैदों नोगोद ना मागुर माबा माबि मोनो हनै सासे आयौ बाखु दावगासिनो ओइ जुथाखौ बिनो फाग्लि आं खागोन र' दसे रेस्ट ला नोङो नोंखौ थिल'खा सिनायनो मालाय अलरेडि फै माना फै थिल'ले आं थिल'खौ सिनायहैयो दा होबा होबा जों लोगो मोननाया नोगोद खाबाय जानो दाख्लैसो सेस हनै सेस आखाइ हेबलायबावबायसो आंनि एक्सखौसो सिलायबावबाय जोंनि फंबाया एस दाम होलायबावबायसो माथो नोङो माखौ नांगौ मालखौसो नांगौ जोंनो माल लाना थाबोजोबलायबावसो माल नांगौ माल गैयाबा जेरावबो जाया लालै मानाव रायज्लायनाया माथो देन्जारसो सिदा माल गैयाबा हिलासकाटाव जेबो जाया मालासो ओरै गोलाव गोलाव जायो माल गैयाबा खान्दा जायो मालखौनो गारबोजोब्बाय होनफ्लांबाय आरो मना लाना फैयो बेयाव आंनाव बिदानाव दं जानोबा बुंहरलाय आं लांगोन माखासे डाइलग होथावथाव सामा साइदआव थैसिगलाय नों खानांला गेला माय फेभरेट फंबाय सासे दङ लेजेन्ड बियो नैबिनो बाजिनो अलरेडि बाजिनो मा खागोन बेल' बाबा हांख्रायना लाबोनाय जा नै फंबायखौ माबानिफ्राय भुटाननिफ्रायसो लाबोलायबावदों जा फंबायखौ आगोल मालखौ थाबो होनो दे मालखौ थाबो होला जायो बारो मोजां खानोसै सासे जुथा गाननासो खायो गाइस जोंना होजोंनि बे नेपालनिफ्रायसो फैनाय बै जुथा गानग्राया आइफन लानासो रायलायबावो बियो बिराद डेन्जार नेपालनि जानला मोनला फन लाया बेयो आइफनसो लायो आरो गाइस बियो नेपालना हांख्रायनानै लाबोजानाय नोंखौ उनथिं नाय नोङो उनथिं ओइथिंजाय नुबाय जोंना नेपालना आइफन लानासो रायलायो बियो बिराद डेन्जार नै बिथिं नाय नै सासे भुटाननि सासे नेपालनि सासे माबानि हंकंनि एकदम नैबे अक्ट'पास गोरान जायो बै सासेया बेदर गेसाव जाग्रा भुटानना बै सासेया मुला गुन्द्रु जाग्रा नांलायनो गोसोबा गासै फनाव नांलायजोबनो हासिगोन एबारो थांखांनायनि उनाव वाव फनावसो नांलायसिनो एबार अनलाइनसो नांलायनाया अनलाइनसो जासिगोन जाजोबो गासिबो दाना गाज्रिमा दङ गेथाय भिडिअ कलावसो नांलायसिगोन थारमाने बिसोरो अनलाइन बाजिया जोंना बेरलाव बाजानो गिनानै खायाखै नै बिथिं दं आरो थारमाने एक्सखौ बाहायदों आरो एक्सआ जोंना बिराद अनो आयौ डेन्जार लेभेल बे मिथिबाय डेन्जार लेभेल बियो नेपालिसो बियो डेन्जार लेभेल बे थैनोबो सिना हाजार मानो होनो गोनां हासार जाबावो बोहा मिनिनाया नोंसोर सानैनि मिनिया डेन्जार माथो पानी भी पानी आ गया नशा तो वार्षिक ये क्या हुआ नशा तो वार्षिक जोंनिया अर्गेनिक बिराद बुस्थु मोनो अन्नानै नोंथांमोना जुदि जानो गोसोबा जोंनाव अनलाइन खालामनो हागोन जों खालामनो उदालगुरिनिफ्राय उदालगुरि बाहेनगाव बाहेनकागाव बिनानावनि गामि अलरेडि नोंसोर नांगौबा अलरेडि बुंनो हागोन प्रि बुकिं सोलिगासिनो नामा प्रि बुकिं जोंथ' 20 थाखा लायोमोन जों दायो थाइबानो बुकिं लाबोग्रोदो ओइ साम'न लाना फै ओरैनो गुन्दिया दाननो नागिरो थांसिगोन दा खेरखासो जालायबाय ग्लाम जाखाबाय नै एसे गोलाव गोलाव खादों बिसोरो बेखौ गारखानांगोन
आरो नैबेयाव नै मनासे गाइस मनासे जाथारसिगोन खिन्थु दा बेलाव फुवान जायो दे ओइ बारा नांलाथ' मानाव मनासे जासिगोन फुवान जायो दा बारा नांला मनासे जासिगोनदां बारा गोथौ जागोन एसेल' जायो एसेल' जायो दा बासिबा मोजां बिलाइ खाबा बिलाइ गोखा जाया ना इखौ देन्थाल'सो जागोन अके खाबा एसे मोजाङै दा न' बोथिसेबाबो अके मानसिखायनो मिथिया लोगो अके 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 नवारि नैसो बरिया बरिया गाइस नै अर्गानिक नेचारेल एकदम बेफोरबायदि मैगंखौ जानांगौ आयौ लावो आरो थारमाने गाइस नै बिराद बरिया दा बुंसै गाइस गाइसमोन नैबे बाजैमोन वाव नै अबेथिं थाबावगोन जोंना आदा खिथु बिद्राय ओंखारलांनो नागिरो मेथ'खा बिबार प्रप'ज खालामनो नागिरदों बेजों नोंथांमोना गासिबो फै आं प्रप'ज खालामनो नागिरदों बेखौ नायो मेथ'खा बिबार आगै मेथ'खा बिबार मानावनो हरा एक्सनो आया बे फिथाइ गोनांखौनो खाजोबदों नोमफानि हाय बाजै फिथाइ गोनांखौ जाया होनबा अबे फिथाइ गोनां हनै तो हम लोग खाते हैं ना बेखौसो जागोन दा ऐसे पहले हम खा सकते हैं ना जाजायो न्यू उसका हम खाते हैं ना ओनलि माबा देन्थाल जागोन ना बिलाइफोरखौ नङा जायो जानायालाय होमबाबो गारनाङा दे मानाव जाया नङा आरोना दे जल्दी हरो बाजैया बुस्थु ना ने थब बुंगोन आयो थब होनना मा थब होनलायनांगौ नामा थब आं होनांगौ खानाय टेम्परारिबो जाहैगौमोन दायो दुगैनानै ओमफ्राय आंखौ मालाबा रायन'आव लोंहैबाबा ओइ बे खानाय सिनाखै होनलाय गोलाव खानाय खानाया न'नि रुफा इसे थाङोनो आं थाङा आं बाजैखौ प्रप'ज खालामनो नागिरदों नै बे बिबार मेथुका बिबार फोसाबगोन लासिंनि गावखौ लाना नङा गुमैया आंखौ मिन्थियो देन्जार नुवादो न' बाजै भाइरेल जानो हालै भाइरेल जायो खौ प्रप'ज खालामबाय मेथुका बिबारजों नायदो अननानै माबासो बेखौ देलाय होनो दे बिदिनो खालामदो Oh my god, English. बायदि खालामना दोननाय रावबो स्पिड साफा जाबाय